खुलुमबाय नोंथांमोनखौ सना बेंक एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलसिम बरायबाय। नैबे समाव आङो जोंनि चेनेला जिहेतु कमेडि भिडिअनि मोनसे चेनेल, नाथाय नैबे समाव आं नोंथांमोनखौ मोनथिहोनो थाखाय एबा आर्टिकल 370 आ मा, जम्मू काश्मीराव आसोल थारैनो मा सोलिदों बेनि सायाव फोरमायनो थाखाय आं नैबे भिडिअखौ बानायनाय जादों। ओंखायनो जाहाथे नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ मोनथिजोबनो थाखाय भिडिअखौ दसे समनि थाखायबो स्किप खालामालासिनो जोबजासिम नायो आरो लोगोसे जोंनि चेनेलखौ नोंथांमोना जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै खाथियाव थानाय बेल आइकनखौ जाहाथे नोंथांमोना थुनानै होयो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव गिबियावनो खावलायग्रोनाय थाहैबाय। भारत हादरा उदांस्रि जानाया 22 बोसोर बारलांबाय, नाथाय दिनैसिम जम्मू काश्मीरा मोनसे स्पेशल स्टेट हिसाबै थानानै जोंनि भारतनि संबिधानखौ बिथांमोना मानिया। भारतनि संबिधान जानाखि फिरफिला बे फिरफिलाखौ बिथांमोना बिरहोआ बा बिथांमोना ओरैबायदि मोनसे स्टेट जाय स्टेटआवनोखि बिथांमोना आलादा संबिधान दङ, आलादा फिरफिला दङ। बिथांमोना ओरैबायदि मोनसे स्टेट जायनिखि भारत हादरनि सिङाव थानानैबो बिथांमोना गावनि रुल हिसाबै सोलियो, भारत हादरनि फिरफिलाखौ अपमान खालामो। नाथाय आर्टिकल 370 बे 370खौ दाख्लै बोखारनानै जाय बिथांमोनखौ मोनसे इउनियन टेरिटरि खालामनानै जाबाय। बै समनिफ्राय बिथांमोना भारत हादरनि जायनाखि संबिधान बे संबिधाननि सिङावनो बिथांमोना सोलिनांसिगोन। बिथांमोना गावबा गावनि फिरफिलाखौ बिथांमोना बाहायनो मोननाय नंला। बिथांमोना भारत हादरनि जायनाखि फिरफिला बे फिरफिलाखौ बिथांमोना बाहायनो नांसिगोन। आरो बिथांमोना ओरैबायदिमोन, बिथांमोननि स्टेटआव थांनानै गुबुन स्टेटनि मानसिफ्रा बिथांमोननियाव साखरि मावहैनो हाया, जब एप्लाइ खालामनो हाया। लोगोसे बिथांमोननि स्टेटआव थांनानै जोंनि गुबुन स्टेटनि मानसिफ्रा बिथांमोननि फिसाजोफोरखौ हाबा खालामनो हाया, बिथांमोननियाव हा बायनो हाया। नाथाय आर्टिकल 370खौ बोखारनायनि उनाव, जम्मू काश्मीरखौ इउनियन टेरिटरि स्टेट बानायनायनि उनाव दिनै जोंनि मानसिफ्रा थांनानै बिथांमोननियाव जब एप्लाइ खालामनो हासिगोन। जेरैबायदिहाय गुबुन स्टेटनि मानसिफ्रा जोंनि आसामाव फैनानै गुबुन मानसिफ्रा साखरि मावफैनो हायो, थिग बेबायदिनो जोंबो बिथांमोननि स्टेटआव थांनानै जब एप्लाइ खालामनो हासिगोन, मावनो हासिगोन। आरो लोगोसे बिथांमोना जायनाखि संबिधान बाहायदोंमोन, बिथांमोननि गावनि निजा संबिधान, बे संबिधाना बिथांमोननि गेजेराव सोलिनाय नंला। बिथांमोना भारत हादरनि संबिधानखौनो बिथांमोना मानिनानै सोलिनांसिगोन। आरो बिथांमोना जायनाखि फिरफिला, बिथांमोननि निजा स्टेटनि फिरफिला मोनसे दङ, बे फिरफिलाखौ बिथांमोना इउज खालामनो मोननाय नंला। जुदि बे फिरफिलाखौ इउज खालामो बिथांमोना केस जागोन, एबा बिथांमोना दिनैनिफ्राय जोंनि भारत हादरनि फिरफिलाखौ बिथांमोना माहारियारि फिरफिलाखौ बिथांमोननि अफिस, जेरावनोखि सरकारि अफिसानो जा, जेराव फिरफिला बिरहोनाय, जेरावबो बिथांमोना भारत हादरनि फिरफिलाखौनो बिथांमोना बिरहोनो नांसिगोन। ओरैबायदि मोनसे आयेन, बिथांमोननियाव भारतनि रौनियाफोरा थांनानै बिथांमोननियाव डिउटि खालामनाय समाव जोंनि भारत हादरनि रौनियाफोरखौ अत्याचार खालामोबा, अपमान खालामोबा, बिथांमोनखौ जोङो जोंनि भारत हादरनि जानाखि संबिजिर, बे संबिजिर लेखायै बिथांमोनखौ मानो जों केस होनो हायामोन, जिहेतु बिथांमोना आलादा संबिजिर दङ, जायनि जाहोनाव बिथांमोनखौ जोङो केस होनो हायामोन। दा दिनैनिफ्राय 370खौ बोखारनायनि उनाव जों बिथांमोननि सायाव केस होनो हासिगोन। आरो बिथांमोना जुदि जोंनि भारतारि फिरफिलाखौ अपमान खालामा, बिथांमोनखौबो जों केस होनानै बिथांमोनखौ जेल जाहोनो हानायनि बेब'स्था जों हासिगोन। आरो लोगोसे जों बिथांमोनाव मा होनदों, थांनानै हा बायनो हानाय केपासिटियाबो जोंहा फैबाय। बिसोरनियाव जों हा बायनो हायामोन, बिथांमोनाव थांनानै जों जब मावनो हायामोन। दा बेफोरबायदि कन्डिसना दा बिथांमोननियाव थानाय नंला। बिथांमोना वान इण्डिया, मोनसे भारतनि सिङावनो सोलिनो नांसिगोन। दा भारत उदांस्रि जानाया दिनै 22 बोसोर जालांबाय। भारताव जायनाखि संसद भबनाव इलेक्सन, MP इलेक्सन, बे MP इलेक्सन जानाया दिनै 14 बोसोर नामा जाबाय। 14 खेब जालांबाय। 14 खेब जानायनि गेजेरावबो बिथांमोननि जायनाखि आर्टिकल 370 आरो 35 बेखौ जोङो बोखारनानै बिथांमोनखौ भारत हादरनि सिङाव लाबोनो हायाखैमोन। नाथाय दाखालि साननै सानथामसो सिगाङाव बिथांमोननि आयेनखौ जों बोखारनानै बिथांमोनखौ जोङो भारत हादरनि सिङावनो बिथांमोनखौ लाबोनो हाबाय। आरो मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा जाहैबाय, बिथांमोननि स्टेटआव RTI आयेन गैयामोन, RTI एक्ट, जायनि गेजेरजों सोरबा सोबख'नाय जाख'नाय थाखा फैसानि केलेंकारि बेफोरखौ जोङो RTIनि गेजेरजों मिथिनो हायोमोन। नाथाय जम्मू काश्मीरनि मानसिफोरा सोबख'यै जाख'नानै केलेंकारि खालामबाबो बिथांमोननि सायाव जों मिथिनो हानाय राइट टु इनफरमेसन एक्ट, जायनाखि RTI एक्ट होनना बुङो,
बे एक्टआ बिथांमोननियाव गैयैनि जाहोनाव बिथांमोननि जाख'नाय सोबख'नायखौ जों मिथिनो हायामोन। नाथाय 370 बोखारनायनि उनाव जों बिथांमोननि सोबख'नाय जाख'नाय जों गासैखौबो मिथिनो हासिगोन। आरो मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया जाहैबाय मा, जोंनि भारत हादराव जेब्लानोखि तेलेंगानाया सोरजिजादोंमोन, तेलेंगाना सोरजिजानायनि उनाव भारत हादरनि गासै स्टेट रायजोनि अनजिमाया 29टा जादोंमोन। नाथाय 370 आयेनखौ बोखारनानै जेब्लानोखि जम्मु काश्मीरखौ इउनियन टेरिटरि खालामनाय जाबाय, इउनियन टेरिटरि खालामनायनि उनाव भारत हादरनि जायनाखि रायजो, बे रायजोनि अनजिमाया गासै 22 जाबाय। आरो जम्मु काश्मीरनिफ्राय लादाखखौ बोखारनानै जम्मु काश्मीर आरो लादाखखौ मोनफा मोनफा इउनियन टेरिटरि स्टेट खालामनाय जाबाय। खालामनायनि उनाव सिगां थाखानाय मोनस्नि इउनियन टेरिटरि स्टेटजों मोननैजों गासै जोंनि भारत हादराव इउनियन टेरिटरि स्टेटनि अनजिमाया 9 जाहैबाय। मस्ट इन्टारेस्टिं बेनि आरो जों ओरैबायदि इन्टारेस्टिं बा गोग्गाथावना बाथ्रा नैबे समाव, जों भारत हादरनि सिङाव थानानै, मोनसे हादरनि सिङाव थानानै मा बिलाइ गुबुन आयेन थालायनाय, संबिजिर थानाय, गुबुन फिरफिला थानाय भारत हादरनि रौनियाफोरखौ अपमान खालामबाथाय बिथांमोननि सायाव एक्सन लानो हायामोन। भारत हादरनि फिरफिलाखौ गाज्रि खालामोबा बेनि सायाव एक्सन लानो हायामोन। नाथाय 370 आयेनखौ बोखारनानै जेब्लानिफ्राय जों इउनियन टेरिटरि स्टेट खालामनानै लाबाय जम्मु काश्मीरखौ, बै समनिफ्रायनो जोंनि हादराव जम्मु काश्मीरा जों जेरैबायदि आयेनजों सोलियो, आसामनि मानसियानो जा, दिल्लीनि मानसियानो जा, कलकाता, मुम्बाइ, त्रिपुरा, जायखिजाया जाय स्टेटनि मानसिफोरा जों जेरैबायदि सोलियो, बिथांमोनाबो जोंनो समान समान पेरेलेल भाबै मोनसे हादरनि संबिजिरनि सिङावनो बिथांमोनाबो सोलिनांसिगोन। होनना बुङोब्ला इउनियन टेरिटरिनि जायनाखि हेड, बे जाहैबाय एलजी। एलजीखौ प्रेसिडेन्ट अफ इन्डिया, भारत हादरनि जायनाखि आफादगिरि, बे आफादगिरिया थिसनो। दा बे एलजीआ भारत हादरनि जायनाखि आफादगिरि, बे आफादगिरिनि सिङावनो बिथाङा सोलियो। आरो इउनियन टेरिटरि स्टेटआ एलजीनि सिङाव सोलियो। आरो इउनियन टेरिटरियाव मोननै रोखोमनि थानो हायो, मोनसेया जाहैबाय उइथ लेजिस्लेचार आरो मोनसे उइदाउट लेजिस्लेचार। जेरावनोखि लेजिस्लेचार माने एसेम्बलि थायो, बेवहाय चिफ मिनिस्टार थागोन, नाथाय उइदाउट लेजिस्लेचार बेवहाय चिफ मिनिस्टार थानो हाया बा थाया, जायखौ थोंजोङै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो रुल खालामो। आरो माबाफोर मिन्थिनो लुबैदोंबा नोंथांमोनखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनानै फोरमायनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय।